बेयो मोनसे सोलायनायनि जावरिखांनाय आरो रायजो राजाफोरखौ सोलायनायनि थाखाय जों मोनसे फोजाखांनो नागिरदों आरो रायजो राजाफोरा अलरेडि सारि मोनखांनानै दङ आरो बेवहाय रायजोफोरा बिटिआर ओनसोलाव थानानै बिभिन्न मोनथायनिफ्राय बन्चित जानाय अनुभव खालामगासिनो दङ। थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि जि सरकारमोन बे बिपिएफनि सरकारनि दिनावहाय डेभेलपमेन्टनि जेसांखिनि खामानि जानांगौमोन बे जायाखिसै आरो बरन्स जोंनि जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि सृष्टि जाबाय। दा बेखौनो जोङो फोजोबनो नाजादों आरो बिपिएफआ जिहेतु बेखौ फोजोबनो हायाखिसै, डेभेलपमेन्टनि बेलायाव जेरैबायदि खामानि मावनांगौमोन मावाखिसै आरो बेवहाय जि रोखोमनि माने मानसिफोरनो साख्रि मोनै मानसिफोरनो साख्रि होनांगौमोन, सोलोंथाइ मोननाय मानसिफोरनो साख्रि होनायाव फेलार जाबाय, दुर्नितिया माने बांसिन जाबाय, बेवहाय जाख्ल'नाया जाबाय, साख्रिनि मुङाव फैसा लाबाय, बेबायदि रोखोमनि अनेक माने गाज्रि मोनसे सासनखौ जोङो नुनो मोनबाय। बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरा जावरिखांदों आरो बयबो खौसे जानानै दिनै इउपिपिएलखौ माने पावाराव लाबोनो थाखाय नाजादों आरो जों आसा खालामो इउपिपिएलआ पावाराव फैगोन। गासै बिटिसिनि 40टा समस्तिनि मादाव जोङो गोबाङावनो नुगासिनो दङ जे रायजो राजाफोरा केबल मात्र बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलखौ सरकाराव बहायनो थाखाय, सरकाराव लाबोनो थाखाय नाजागासिनो दङ। जों लुबैयो जे इउपिपिएलनि सरकार फैगोन, रायजो राजानि सरकार जागोन बियो आरो रायजोफ्रानो बिनि मोन्थायखौ मोनगोन, गावनो लानो हागोन आरो रायजोफ्रा बेवहाय जिखिनि मोननांगौ होननानै दङ साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै जिखिनि माने इनफ्रास्ट्राक्चारेल डेभेलपमेन्ट बेखौ मोननो हागोन, हा हुनि जि मोन्थाय दङ बेखौ मोननो हागोन। जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि जि सोलिगासिनो दङ बेयो गैया जागोन आरो बिटिआरनि जि मोनसे गोदान गोरोबथा, बर' गोजोन गोरोबथानि जि दफाफोर दङ बे मोनफ्रोमबो मावफुंजागोन आरो बेखिनिया मावफुंजानायनि उनावहायनो जोंनि बिटिआर ओनसोला मोनसे सोलायनाय फैगोन, बेनि महरा सोलायगोन आरो बेवहाय गासिबो आन्तगाथनि हाबजोबनानै दङ। गतिके जों आसा खालामो जे बिटिआर ओनसोला भारतबर्षनि गेजेराव मोनसे माने उल्लेखनीय मोनसे ओनसोल हिसाबै गुबुन गुबुन रायजोनि मानसिफ्रा बेखौ जे आदर्श हिसाबै लानांगौ बियो मोनसे जोंनि गेजेराव परिष्कार जानानै फैगोन। दा बेनिखायनो केबल मात्र 5 बोसोर इउपिपिएलनो सरकार दानो थाखाय होनांगौ आरो अब्लानो जोङो जोंनि गेजेराव मोनसे परिबर्तनखौ लाबोनो हागोन आरो बिनि थाखायनो नैबे दिनैनि बे परिबर्तन जात्रा बा लं मार्चनि हाबाफारिखौ जों लानाय जादों। जेबो उसुबिदा अनुभब खालामाखै। सोरबा जे बेयाव माने मोनथाम टार्म इएम जानानै सोरबाया माने धन कुबेर जिरायनानै दोङो, सोरबाया जे बिराद स्ट्रं मानसि बेवहाय दङ, आं अनुभब खालामनो हायाखै एक्सुवेलि। खारन बाथ्राया जाहैबाय मा, रायजो राजानि जों जेरावखि थाङा मानो फिसा गिदिर गामि जेराव जों हाबो बे गामियावहा रायजो राजानि माने बिराद उत्साह उद्दीपना गोसो गुदुं जानानै रायजोफोरा जोंखौ दिनै फरायगासिनो दङ। जों रायजोनि समस्याफोरखौ बुजिनो थाखाय गामि गामि हाबगासिनो दङ, गामिनि जेंनाफोरखौ जों बुजिनानै लादों आरो रायजो राजानि जिथु खहारि जिथु रेसपन्स बिराद मोजां रेसपन्स जों मोनगासिनो दङ आरो मेसिभ भाबै जोंनि केम्पेइना सोलिगासिनो दङ। फैगौ माने नभेम्बर मासनि 5 तारिखहालागै जोंनि जिथु केम्पेइन बियो मेसिभ भाबै सोलिगोन आरो जोंनि जि केम्पेइन बिनि गेजेराव जों नुदों माने गामि मोनसेयाव मेक्सिमाम मेजरिटि मानसिया इउपिपिएलखौ पावाराव फैजानो लुबैगासिनो दङ आरो बिथांमोननि जिफोर जेंना जेंगोना दङ बिथांमोननि फोथायनाया मोनसेल' जे इउपिपिएलनि सरकार फैयोब्लासो बे जेंनाफोरा जोबगोन, बे मोनसे फोथायनायखौ जोङो नुदों। ओंखायनो इउपिपिएलनि जे सरकार फैगोन आरो खैराबारि बायदि समस्तियाव कुनु शक्तिया एबार इउपिपिएलखौ होबथानानै दोननो हाया, होबथाना लाखिनो हाया। बेयाव थाखा फैसायानो जा, सोरबा धन कुबेरानो होन, सोरबा बिराद राजनैतिक अभिज्ञ मानसियानो होन, बेवहाय जेबो फाटा मोननाय नङा। आं बेखौ दिनै अनुभब खालामनो हादों आरो डेफिनेटलि बेवहाय उसुबिदा जाया नङा जादों आरो बियो मोनसे कनस्टिटिउसनेल बेवहाय बेबस्था थानायनि थाखायसो दिनै गभर्नरनि रुला जादों आरो बेवहाय जुदि दिनै मोनसे कर'ना बायदि महामारिया जुदि साग्लोबसारामोनब्ला हयथ' इलेक्सना एप्रिल मासनि 4 तारिखआवनो जालांसिगौमोन, 8 तारिखआव सरकार जासिगौमोन, अब्लानिया हयथ' डेभेलपमेन्टनि खामानिया गोख्रों जासिगौमोन बा माने गोख्रै जासिगौमोन। नाथाय जोङो नुबाय जे बे समनि गेजेराव जिहेथु इलेक्सन जायाखिसै, महामारिया साग्लोबनाया बारानिफ्राय बारा जाबाय, जोङो महामारिखौथ' फिसा होननानै बुंनो हायाना। दा बिनि थाखायनो दिनै इलेक्सनखौ फावसायनो गोनां जाबाय इलेक्सन कमिसना। रायजो सरकारा दिनै इलेक्सन फाथिनो थाखाय बिथांमोना मोनसे डिसिजन लानानै दोनदों, केबिनेट डिसिजन जानानै दङ आरो बियो फैगौ माने डिसेम्बर दानाव इलेक्सना जानो थांगासिनो दङ। जों आसा खालामदों डिसेम्बर मासाव इलेक्सना जागोन आरो इलेक्सना जायोबा बेवहाय जिखिनि उसुबिदा दायो फिल खालामगासिनो दङ बेखिनि उसुबिदाया माने गोजान जागोन होननानै जों सानो। जाहोन आं नुवाखै, नाथाय इलेक्सन कमिसना दिनै सरकारनिफ्राय सहजुगिताखौ नेगासिनो दङ। सरकारा जुदि इंगितखौ होयोब्ला गभर्नमेन्टआ इलेक्सन कमिसना इलेक्सनखौ फाथिनो थाखाय दिनै रेडि जानानै दङ आरो बेवहाय जों जिखौ नुदों जे इलेक्सनखौ डिसेम्बर मासाव खुंगोन होननानै
होननानै दिनै आसामनि केबिनेटआ दिनै डिसिसनखौ लानानै दोनदों दा बेवहाय आङो जेबो गोरोन्थि नुवाखै नाथाय नैबे बाथ्राया नंगौ मानसिनि गोसोआव मोनसे कुइसन जादों सोंलु जादों जे माने दिनै गासिबो बाजार सक टाउन गासिखौबो खुलिनानै होबाय नाथाय इलेक्सना जायाखै दा बेवहाय माखासे टेकनिकेल प्रब्लेमफोरखौ हयथ' राज्य सरकार बा केन्द्रीय सरकारा नायगासिनो दङ बेवहाय थाबैनो इलेक्सनखौ बिथांमोना फाथिगोन जों आसाबादि बेवहाय जेबो उसुबिदा थानांगौनि बाथ्रा गैलिया जों जिखौ डिसेम्बरखौ जों मिथिबाय थादों डिसेम्बर मासाव जुदि इलेक्सन जायोब्ला जोंनो एसे केम्पेनिंनिबो सम होदों दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा आरोबाव माने सिरि मोनखांनांगौनि बाथ्रा दा बेनिखायनो हयथ' बेखिनि समखौ होदों आरो डिसेम्बराव जुदि जायोबा बांद्राय लेट जागोन होननानै आं सानाखै रायजो राजानि जिथु मदद बेखौ माने जोङो प्रशंसा खालामो जोङो जागायजेननायनिफ्रायनो रायजो राजाफ्रा जों जेरावहाय दङ बेवहाय फैनानै जोंखौ बरायगासिनो दङ जों बरायनायखौ लुबैयाखै नाथाय बाथ्राया जाहैबाय मा एज ए हल इउपिपिएलखौ बरायदों इउपिपिएलआ पावाराव फैनांगौ आरो फैगोन इलेक्सनाव इउपिपिएलखौ पावाराव लाबोनो थाखाय रायजो राजाफोरा थियारि जानानै दङ बिनिनो मोनसे इंगित जोंनो होगासिनो दङ आरो लामा सामा जों जुदि गामि गफायाव थाङोब्ला लामानि अबस्थाफ्रा जोबोरैनो गाज्रि जों जि लामाजों हान्थिनानै फैदों बे लामाया अत्यन्त गाज्रि अबस्थायाव दङ थांनाय 17 बोसोराव जुदि बिपिएफ दोलोआ जेबोखौनो खालामनानै होनो हायाब्ला आरो बे माने पार्टिखौ दिनै सरकाराव लाबोफिननायनि प्रश्नआ बबेयाव दङ जोंनियाव बे मोनसे गोसोआव सोंलुआ दिनै फैदों आरो दा बेनिखायनो रायजो राजानि जि सहारि जिथु मोनसे माने मदद होदों बिथांमोना जि माने गोसो गुदुं जानानै जोंखौ बरायदों जों बेयाव बुजि मोनदों जे इउपिपिएलनि सरकार जानाया एकदम 100% खाथां जानानै दङ रायजो राजाफ्रा बेखौ बरायगासिनो दङ